हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै माने नै फिसाला गेलेनायनिफ्रायनो भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांबाय आरोना लोगोफोर बेयावनो माने इन्ट्र'खौ होनाय जाबाय आरो ओमफ्राय लोगोफोर दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोजासिन लायलांबानो जाबाय आरो रिकुवेस्ट खालामनाय थाबावो सोरबाफोर माने गोदानै चेनेलाव हाबना नायदोंब्ला प्लिज अननानै साबसक्राइब खालामना गालांबानो जाबाय आरोना लोगोफोर आं मिथिगौ लोगोफोर भाइरेल भिडिअ होयोब्लाथाय कमेन्टफोरा फरायजाया कमेन्टफोरा नायजाया आरो होननानै अब्लाबो आङो रोफो माने कमेन्टखौ नायो लोगोफोर मा होनहरदों मा बुंदों सोरनि साइडखै बांसिन खारदों बेखौ माने आं नायो ओमफ्राय फंसे खोथाखौ आं दुखु मोनदों आरोना नोंबो हाजि जानाङा नोंबो सानसे समाव बिदिनो जागोन आंखौ बै रसमाजोंसो रुजुनानै कमेन्ट लिरहरदो आरोना सानैसो मानसिफोरा आरो मोनसेया बुंदों हाजि मा होनो हाजि इखौथ' बुंखांबायना ओरै होनदों आरो मोनसेया भिउनि थाखायनो नोंबो ससियेल मिडियायाव भिउनि गोनांथि जानायावनो नोंबो हौवाखौ फानगोन ओरै होनना बुंदों आंखौ जादसो लोगोफोर आंखौ बिदि नुयो नामा हो आंखौ रसमा मोनबायदि बा गुबुनफोरबायसा फानग्रा बा गुबुनफोरबायसा जाग्रा नुयो नामा इफोरबायसा माने अफियाब होलायनाङा आरोना जेन'बा जोंथ' भाइरेल भिडिअनि सायाव जोङो भिडिअ लाबोयो मायो जों खिन्थु जों जागोन ओरै होननानै जोङो भिडिअ लाबोआ आरो जोङो बेखौ मानि थाखाय होयो बे जाहाथे बयबो मिथिथो बयबो माथो बयबो माबाथो इफोरबायसानि सायावसो जोङो भिडिअखौ होयो जे आंहो जागोन ओरै होननानै आं भिडिअखौ होआ नोंथांमोनाबो साननो नाङा निजिबो जागोन निजिनो मागोन ओरै होननानै इफोरबायसा साननो नाङा दै इफोरबायसा साननायानो बुहुत गिदिर भुल आरो इफोरबायसा माने होनहरलायनाङा आरोना नोंबो सानसे समाव जागोन आजिखालि बिदिनो जाजोबखादो इफोरबायसा आरोना ओमफ्राय बे आरो बुहुत गाज्रि कमेन्ट बेफोरखौ आरो दा बुंसै आरोना कमेन्टनि बिखय ओमफ्राय लोगोफोर आङो कमेन्टखौ नायदो आरोना सोरनि बिखयै बांसिन सोरनि साइडै बांसिन हौवानि साइडै ना हिन्जावनि साइडै बांसिन आं बेखौ कमेन्टखौ बुहुत नायदो खिन्थु हिन्जावनि साइडआवसो बांसिन कमेन्ट मानो होनोबाथाय बेफोरबायसा खालामनाङामोन ससियेल मिडियायाव सेन्डालनि माला गानहोनानै बेफोरबायसा बुनाङामोन अयथासार खालामद्रायदो अयथासार माद्रायदो जाय खालामग्रा बेफोर माने उनावहाय गावसोरनावनो नुफिनगोन गावसोरनो बेफोरबायसा जाफिनगोन ओरैनानै खायसे बुहुत मानसिया एकदम बिखा गावनाय बाथ्रा बुंदो आरोना ओमफ्रायो दायो नै मा बुंनोना लोगोफोर इसोरनि रायजो राजाफोरा जुदि बेफोरबायसा ससियेल मिडियायाव हगारनो थाखायनो गासिखौबो एलाव खालामबायब्ला बयबोथ' लाखागोन फारि भिडिअ बयबोथ' आगारखागोन ससियेल मिडियायाव नङा होमबा खिन्थु इसोरो जुदि बेफोरबायसा एसेबां माने बुलायनाय गाज्रि सेन्देल माला आलायलायनाय दा सोरनि गोरोन्थि सानखो इदि दा सोरनि गोरोन्थिखौ बै समाजनि मानसिफोरखौसो सानबाय खिन्थु फंसे खोथा दै लोगोफोर दा दुगानानै बुंनाय बायदि जायो आरो माने बिराद गोग्गानानै लानाय बायदि जायो जोंनि गामियाव ना जेब्लासिम मायबा मोनसे बिपद जायो माबा मोनसे मिथिं दावथिं गिदिर बिपद जाना थाङो दावराव जाना थाङो अब्ला जोंनि गामियाव रावबो मबाइल दिहुननो मोना मिथिगौ लोगोफोर नोङो सेपारेट बै माने सिंजोबो नोङो मबाइलखौ दिहुननानै नावमानबो आसुगुर गावगासिबो माने भिडिअ लानो मोना बुंखायो बेयावनो मबाइल दिहुननो मोना दै मबाइल भिडिअ लानो मोना दै ससियेल मिडियायाव हगारनो मोना ओरै होनखायो जोंनि गामिया मिथिगौ ओरैबायसा कारा ओरैबायसा माने एकदम आरो नोंनि जायबा इउटुबार जायबा फेसबुकार ना बिसोरनि प्रफाइलाव थाङै नायगोन सोर मा आगारदो दिनैनि घटनाखौ मैयानि घटनाखौ दिनै सोरबा आगारदो नामा ओरै होननानै नागिरग्रा मानसि दं खिन्थु जोंनि रायजोनि मानसिफोरा जोंनि समाजाव जुदि मायोबा मोनसे गेदेर प्रब्लेम जाना थांदोंब्लाबो जोंनिखौ रावबो मिथिया जेरै दा रसमा दुनियानि जायनो लादों जायनो भिडिअ मबाइल थुदों
भिडिअ लादों आरो जायनो फैयो बिनो सेन्देल माला आलायदों सोरबा बायदिया गराय फाख्रि होननानै खानायाव साबथिंदों सोरबा बायदिया जेनला मेनला बाथ्रा बाहायनानै भिडिअ बानायनानै हगारदों खिन्थु बिदि नङा जों गामियाव मोनगोनसो बिगुरा बेलाब जुगोन जोंनि गामियाव ना माबा मोनसे माबा मोनसे भिडिअ होदोंबाथाय इफोरनि सायाव भिडिअ होदोंब्ला पुरा नोंनि मबाइला बाथोन जागोन आरो नोंखौ सेस खालामखागोन इफोरबायसा आरोना जोंनि रायजोनिया ओरैबायसा तागद ओरैबायसा गोरा मिथिगौ ना जाया नङा जायो बयनिबो गामियाव भाइराला खालामबाथाय आरोना खिन्थु मानो खालामनो जोंनि रायजोनि माबाखौबो नायनांबाय मान सन्मानखौबो नायनांबाय जोंनि मान सन्मानखौबो नायनांबाय गामि एरियाखौबो नायनांबाय नङा होमबा लोगोफोर आरो बेनो गिबिसिन हाबा लादों जारिमिना गिबिसिन हाबा लानाय हिसाबै जोङो बिनि हिनजाव रसमाखौ जोङो नुनो मोनसेला जों बिराद मोजां मोनोमोन मिथिबाय बिराद मोजां मोनोमोन नाथाय अनजानाय आखुखौ देखायाखै अनजानाय आखुखौ देखायाखै बियो जों दुखु मोनदों गोसोआव दुखु मोनदों जों दाबो मोनो बेखौ मानसि सार मोनो मानसि बियो जे दिननिफ्राय आं बेखौ फोरोंदोंना बै दिननिफ्राय बेसेबां डकुमेन्टस दं एम ए पास जानायसिम बे डकुमेन्टसखौ आंनो नांजोबगौ हौवानिफ्राय डकुमेन्टस बानायनायखौथ' मोननांगोन जिखुनु जाया फरायदों बेखिनियानोमोन लोगोफोर बाय बाय